마 바람자 그리빌레 비와이 시고 가는 알라시잖아 마셔서이 에이 이제 배우가 성을 나봤다 기승을 나봤지 아이디 마음은 나도 맞냐 이게 디스코는 선물이 되는 거야 시고로 아유 Sarman haba kami sakit gilai. Anak saya berjaya berjaya sangat nama cibang fitur amat. Abang sana abang. Abang sana abang. Angin sok mana bisa kalam labai ke? Habab nengsiru. Tuntuli abai. Bipar kasih benengnya takkan jazibkan. Abai angku basai. Abai liang jeबो सिखाव खावाखै बिसोर आंखौ सिखाव हमलाबायबाय आरो थ' बेवहाय नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामखो सोरनिबा दायाव आंखौसो बिदि फानदेन सानबाय औ आबौ सना नाथाय बिसोर जेखि खालामा अब्लाबो जोंखौ बिदि दाय गैया गारा हमनो हाया बिहामजो माथो नायबाय थाबावखो मेडाम लांसै खेबसेनो बेबायदिखौ हगारजाया सिखाव खावदों जेला आलासि जा जेखियानो जा जोंनि नोजोराव दाय माने दायखा दिनै बे न'आवनो नोंस्रानाव खावबाय नाथायबा गाबोन आरो बिनिख्रुइ मा गिदिर गिदिर बुस्थु खावबावो बिसास गैया बेबायदि सिखावखौ दानो माबा खानांगौ बास बिहामजो आरो नों बेबायदि दाय दाहोसै जोंनि आलासिखौ मोनथिगौ नोङो बे मादैया आंनि थाखाय मा खालामदों गोदोहाय सिगां समाव आंनि नांगौ समाव आरो दिनै जोंहानाव फैनायखौ एथ' बिदि अयनाय खालामहोआहाय आङो आयै दाया जुदि नों खालामनाय मोनबा नोंखौबो आं लानानै थांगौमोन आं हले जेबो मानिया मा बिहामजो नों गोख्रै दानो मादैनाव निमाहा बि आं बुंदों ना मादै आरो बे बाबुनाव निमाहा बि गोख्रैनो अब्ला मायै आं बेखौ ओरैनो सिखाव हमदों नोंनि बे मोजां आलासि बाबुखौ नुदों जुरि नानि नुदों मोनसे समाव नोंखौ जों एसेबां अननाय होबोबाय नाथाय नोंखौ अननाय होनायनि दिनै बेफोरबायदिसो माबा मोनफिनबाय जोङो नोंनिफ्राय नङा मादै बेफोरबायदि जेबो नङा आरो आंनि फिसौखौ बिदि सिखाव फानदेना जेलाव जोबनो सानदों आबै आं जेबो सिखाव खावाखैलै बिसोर पुलिसफ्रा आंखौ ओरैनो हमदों बेखायनो आं थाङोसै बुंखादोंमोन ना आबै दा नुदोंना आंखौ माबायदि फानदायखोलै होबावनोसैसो नामाब्रा बेखौलाय होलै बेखौ खालामनाय जादों बेफोरलाय बिहामजो आं बुंदों बे केसखौ लाफिनदो आरो बे पुलिसखौ दानो गोख्रै थिनहरफिनदो मानो जुरि दा सिखावा जुदि बेनोबा बेबोथ' साजा मोननांगोन जेरै मेहेराबाखौबो नोङो गाज्रि मोनदोंमोन जों गासैबो मोनथियोआव अब्ला दालाय मानो पुलिसखौ थिनहरनांगौ जाखो बिहामजा हमनो हाबाय सिखावखौ मोजांनि बाथ्रासो बियो प्रुफआव बिहामजा हमखो माथो दहायलाय जेबोखौनो मोनखायाखै बेगाव फैसाखौलाय बहाथो मोनखो औ फानदायनोसो सानखाथारनायखा दा बे आं बुंनोथ' सानामोन नाथाय न'नि फिसालायानो खावखाथारदों जेराव मोनथिखाजोबबाय बयबो दा आंनि फिसौआसो मानि दायहाय बेखौसो मानो फासायखो औलै आबैयो आंनावलाय बहा दं फैसायालाय आंथ' लाखियाखैनो आयै प्रुफ नांगौ होनदों नामा दङ आं जेबो प्रुफ गैयाबा आंबो ओरैनो हमाना बेखौलाय मानो दाय होनोमोन आङो आरो आंनि टिमा बेखौ लानानै थांखागोन डाइरेक्ट जेलाव सोनोसै बेखौ एसेबां अख्रा बिहामजो एसेबो लाजिनाय गैलाहाय बे बायै जेब्ला गावनि बे न'नि फिसालाखौ दाय हमदोंमोन अब्लाथ' नों जेबो बेफोरबायदि माबा अननाय फैयाखै माथो नाथाय बे आलासिखौबा एसेबां अननाय मानो हनै न'नि फिसाला सानैखौ एथ' गाज्रि दाय होबाय नङा गारानो बिसोरखौसो नोङो एसेबो मानो मोनथिनो लुगैयासै खावमारदों ना खावमाराखै बास बुंबाय जाबाय आरो ना दा आरो नों आरो थेवबो बिसिनि साइडसो जानानै बुंबावबाय आं रावनिबो साइड जायाखै नाथाय मादैमोना बेफोरबायदि खालामनो हाया बास नों केसखौ लाफिनदो जोंबो जेबो केस होनो गोसो गैया सोर आं बुं नोंहामजोखौ पुलिसखौ लानानै थांफिनथों आरो बे बाबु आलासिखौ जेबो बेफोरबायदि दायाव दाहम नांगौबा दे गोमाथोंसै माथो जाखो जायखि बारहुंखा फै सारअन्थाइ फै जायखि जेखि फैयायै बे सिखावाथ' जेलाव थांखासिगोन रावबो हमथा हाया आंखौ लांनायाव बिहामजो मेहेरा गारि गैयाबानो जेरावबो थांनो हाथारा बोरैबा लांदां मोनखायोलै नों गैयाबा नाथायो मानो होनबा सिगांनिफ्रायनो आं बारा खस्थ'खौ सहायनो हायालै बिदि आदत गैयाना आंना गोदोहाय हाथरखिजों थाफ्रामनायावबो खम खस्थ' मोनदोंमोन नालै गारि गैया मा गैयाबा बाबरे नाथाय दालाय मा खालामबावनो देनाय आइनि बिराद बुरजा फैसा दाहार सुख'नांगौलै ओरैनोबाबो गारियावसो नोजोर जाखाबाय बिसिना दिनै उफाय गैया नोंखौनो फाननोसैलै आङो जेसेबां दाम होन्दोंमोन बेसेबांथ' गैजोबा होन्दों बे आदानाव नाथाय जेबो नंला दे दाथ' इमारजेन्सिबो ना लानोसैलै सानै साथामसो लागोन बायदि बुंदोंमोन नाथाय बिसोर बे मासाव जाथ'वासो होनबाय नाथाय आंथ' फैसाखौ दानो नांथारगौ नालाय उफाय गैया जाय आदाया बायनो नागिरदों बे दामखौ खमावसो बिदों थेवबो हरनोसैलै आङो दा आंनि थाखाय आइया इम्पर्टेन्ट ना आरो आंनि नांगौआसो इम्पर्टेन्टसिन बेफोरलाय मा थांलाय फैलायखासो
माथो दाबो फैदियाब्रा बे आदायालाय थाब फैगोन बुंदोंमोन माथो मेहेर फंबाय होननाया नोंनोमोन ना जायबा गारिनि रायलायदोंमोन जों औ आदा दहाय रायलायहरनाया फनाव आंनो ओमफ्राय गारियाथ' बेनो जेबो जाथाराखैलै आदा सालायनानैबो मोजां मोनखागोन नोङो गासैबो थिगैनो दङ आरो गोदानसो ना बुस्थुआबो दाबो गोदानैनो दं गारियाथ' फट'खौ जेरैबायदि नुदों बिदिनो आंथ' फसायनाया फसायबाय आच्छा फंबाय दामाथ' आं जेखौ बुंदोंमोन बेनो जानांगोन फिक्सआ लाथारोबालाय आदा बेनो जासिगोन दा आंहाबो बिराद इमारजेन्सि जादोंथ' नङाबाथ' आं फाननोनो सानखायाखैमोन दे अब्लालाय फंबाय आं फैसाखौ माखासे अनलाइनाव पेमेन्ट खालामना हरनोसै आरो माखासेखौ केस होलांसै दे जागोन आदा दे बिदिबालाय फंबाय आं थांनोसै आंहाबो एसे दाबसे जायगायाव थांबावनांगौथ' औ आदा दे बाखि जेबो प्रब्लेम मोनखानाय नङा नोङो जागोन दे आरो दिनैथ' मोनथिखासिगोन दा सालायनायबानो मारैबा लांदांल' मोनखालायबायलै माबा मोनसे बुस्थु गोमालायबायना दिनै जेबो नङा दाबो उनाव आरजिफिननो हायोबा आरजिनोसै आरो माथो दा हस्पिटालाव थांफिनसै आं आइखौ दिनै लाबोनो मोनगोन बायदि बुंदोंमोन माथो फैसाथ' खावसे होनो जाखाबाय बेबस्था खावसे आरो ओरैबो रानना हरनांगौ मानसिफोरनो थेवबो थोजोबबावासो दाबो जाखिनि एसे हायो बेखौ हरग्रोनोसैलै मा खालामना लाखोलै आयै ओरैबो देहाया नोंना प्रब्लेम जाबाय ओरै फारसेथिं मानसिफोरनिफ्रायबो दाहार मा खालामनानै लाखो बुजिखौनो मोनला मारै बिदि जालाजोबखो माहिरा माबा फनखौनो हमला आरो बिमायाबा हामखोना हामदा हस्पिटालनिफ्रायबा लांदोंना लाङाखैथाय बेसेरा टेनसनाव दंमोनदां आरो दाथ' आंबो नायगौमोन दे आन्टिखौ गावबा नायफैयोबा जोंनि प्रब्लेमसाव नाथाय गावनो बादा होबायबा बोरै थांलायखो दायो हरफिनसै र' आङो नानि नों बेयावसो दङ हो बाजै औ माबा आदाया फैबायना न'आव फैबायमोन नाथाय मा बुंबावनो आरो जोंहा बाबुखौबा बहा लांखो सोर लांखो आं पुलिस स्टेशनावनो थांनांसिगोन बाजै दुखु दाजा आं दङ ना राजाखौ जोंहा जेरैखि जायाबाबो नागिरथारगोन आदायाबो जुदि लाङाखैबा अब्ला बहा थांखो जोंनि राजाया आंनि मिथिसार आबैया बहा दं आं बुजिखौनो मोनला एफा उन्दै बियो हाथरखि हाबा मिथिसार आं गोसोखांना ओंखाम दै जेबो जानोनो खहाबला मा खालामबावनो बुजिखौनो मोनला आङो बाजै नोंबो आंखौ मानो हाथरखि गाबजियो बोरैबा गाबज्रिफ्लाङो आङो नैबे थुनथुलाया रावनिबो साइड नङालै आयै सिगां समावबो नंखायामोन दाबो नङा आं गासिबो नुनाय खोनानाय बेफोरावसो फोथायो आरो प्रुफआवसो फोथायो आं सैथोजोंसो थांगासिनोखा दानालाय मा बुंनो सानो जुरि आसलि सिखावा हनै नोंसिना आलासियासो बिनि सायाव आबा मेहेर जोङो बाबु जायख्लंखौसो नों दाय होबाय थादोंमोन नोंसोरो दालाय मानो जेबो बाथ्रा बुंला आरो आंनि आबामोनखौबाथ' बिराद बुंसोदोंमोन रावनिबो साइड जाया बुंदों अब्ला आलासिनि बांसिन मानो दाबो साइड जागासिनो जेब्ला पुलिसानो हमनो मोनखाबाय मा बुंनो सानो मादै जोंखौसो नोङो बिराद दाय होदोंमोन ना आलासियानो हनै नोंसिना दा एबार बुंदो बेखौ मा बुङो बेफोरबायदि जेबो नङा पुलिसानो हमनो हाखायबालाय माथो जेब्ला आबा मेहेरा साजा मोननो हायो बे मानो नङा सोरां मा बुंलाबायदों नोंबो आरो जावैसो नोंसोर बांसिन खोथा बुंगासिनो आंबो ओरैनो जेना थायाहाय आंनि फिसौखौ आं जेरैखि जाबाबो बरनफिनगोन लाजिनाय मोनदोंना मोनाखैलै बाबु जोंनावनो फैनानै आलासि जाफैनानै नों जोंनावनो सिखाव खावबाय आरो आंनि फिसालाखौसो दाय होबावबाय नंथारा जानो हाथारा बियो नङाबालाय मानिथो दायाव हमजालाबायखो आं एथ' आंनि आबामोन बायदिनो सानबायमोन नोंखौ मामाय होनोमोन आं आरो नोंसोरबोथ' जोंनि जुरिखौ सिगां समाव बिराद नायबोबाय थेवबो असेबायदि सानबाबो बेबायदि खालामबाय नों गथ'आ मारै एथ' सिखाव बिदि खावनो हाखो एथ'बां साहस लाजिनाय मोनगासिनो ओमफ्राय बयबो नायजोब आरो मोजां खोनासं रावखौबो इडिट खालामनाय नङा बियो बे मानसियानो नाय बयबो मोजां नाय एकदम फिल्म दे बियो फुरा फिल्म मोनसेबो बाखि गैया खाटखुटबो गैया जेबो मोजां नाय नोंसोरो मानो हमदों बुंबाय थादोंमोन ना बिखौ नाय बिनि आखलनि थाखायनो आं बिखौ दिनै हमबाय बिनि सिखाव खावनाया बेयाव गासिबो रेकर्ड जाजोब्बाय आयै
माला रेकर्ड खालामखुमाखैलै बेलाय आंखौ आबौ दिलीप नों इसेबां बेबायदि ओंखारगोन आं सानथाराखैमोन जोंनि न'आव फैनानै एथ' बेबायदि गथ'आ दालाय मा होननो सानो मादै बेनि सायाव बे फिल्मनि सायाव हाबाब जोंनि नोजोरनिफ्राय लांदोहाय बे सिखावखौ आयौ आलासि जाफैनाया बिदि जाबाय होनबा आरोथ' आं सानो बे रेकर्डआ काफि जागोन बेखौ हमनो थाखाय नों हारामिनि थाखाय आंनि फिसाफ्रासो दाय मोनदों बेबायदि नोंनि थाखाय लां बेखौ लाजिनाय मोनदोंना मोना बेबायदि सिखाव खावफैनो बेफोरबायदि हुदाखौ मा सानदों नोंलाय गथ' मोजां हुदाखौथ' सोलोङा गाज्रि हुदाखौ नाथाय सोलोंगोन दा बिनि सायाव नों खावबाय आरो न'नि फिसालाफोरखौसो बिदि फानदायबाय नों मानो बिदि खालामनाय आबौ मानो खालामनाय बेफोरबायदि लासिं सिंनो आं एथ' फोथायदोंमोन नोंखौ आबै आं बेफोरबायदि खालामनो सानाखैमोनलै आंजों गोरोन्थि जाबाय गोरोन्थि होना बेखौ पापसो मावदों नोङो आबौ लां बेखौ पुलिस सारमोन लांदो लांनानै जोबना दोन बेखौ आबैलै बेबायदि दा बुं आं थाङा पुलिसफोरजों बेबायदि गियानथ' होआखैमोन जों नाथाय नों बिदि सिखाव खावनोसो लाजिबाय आं आबौ नोंखौ आंनि फिसौ होनो थाखाय नोंनि थाखाय आं उनै बिसोरजोंसो नांलायदोंमोन नाथाय आंलाय मा मोनथिगौमोन जे आंनि फिसौआनो बेबायदि ओंखारगोन होनना गाज्रिनो लां बेखौ लांदो जोंनि नोजोरनिफ्राय लांथारदो पुलिस सारमोन लांदो आबैलै बेबायदि दा बुं दासो आबैखौ गाबज्रिनो रोंदों दसे लासिंसिंबोहाय आयौ जोंलाय माथो जिबौ गोसोमखौसो फिसिना दोननाय बायदि जाबायहाय दसे समबाबो आरोबा सिखाव खावदों बिनिफ्रायबा मा खालामबावगौमोनबा दसेखिनि थाबावबा मोनथियामोनबा दा दसेयावनो गन्दगल खालामदों न'खरखौ आयौ बेवाय आंखौ हगारदोलै निफ्रायथ' नोंसिनि फैसाया बहा थांखो मानो बिनि बेगाव मोनाखै बुंदोंमोन ना बिहामजो एबारथ' हमखाबाय नालाय मोनखासिगोन ओमफ्राय बेगावलाय मानोथो मोनाखै बिदिबालाय बहाबा दोनखुमायाखैमोन बे सालागा दोनखुमानानै मा जाबावनोब्रा हमजाखाबायथ' ना हगारदोलै बेवाय मा खालामनाय जाबावखो बेलाय नि थफियाथ' बोरो बेसे दामि आंबो नायनो बेसे बिराद मोजां मोनदों आं बोखार नाय बयबो नाय फैसा नोंसिना बेलाय थफि सिङाव लाखुमादोंमोन बियो माबायदि गथ'लै बेलाय माबायदि गथ' बाब मानिनांगोन गथ'खौ लांथारदो बेखौ आंनि नोजोरनिफ्राय लांदो आंनि फिसौ नंला बे दिनैनिफ्राय एसे अन्थाइ खारग'सिगौसोमोन बे आयै अब्ला मा जागौमोन दा मा बुंनो सानखो नों आइजुरि सिखाव मानसिखौ बांद्राय नोङो लाइ होदोंमोन ना जुरि दा नुबाय हनै आबौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ नोङो मानो आंजों जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय बुजिया सोमजियानो जाय जेबो खालामाखै बेखौसो दाय होफ्रांबाय ओमफ्राय नोंथ' दोआ दा थांसै जोंहा आरामसेनो आलासि बुजायहैनोसै मोजांनो आंखौ निमाहा होदो आमाय आनैमोन आबै नों बायदि सिखावनि थाखाय जोंनि न'आव जेबो जायगा गैया लां थुनथोलै बेखौ औ नंगौ आंनो खावदोंमोन फैसाखौ आंबो मिथिया आं मा जाखो फैसा नुनानै आं लाफ्रांबाय आबै आं लाफ्रांबायलै नाथाय बे खेबसेखौ आंखौ हेगारदो आं आरो दिनैनिफ्राय बिदि माब्लाबाबो खालामला आं निमाहाबो बिगोन मेयरनावबो फंबाय जायख्लं आंखौ निमाहा होदोलै आंखौ जेलाव दाहरसै खामानि गैला लाब गैया जोंनाव निमाहा बिनानै दासो लां बेखौ गोख्रै लां दिनै सिखाव खावबाय गाबोनबो बे गारखाया बेफोरबायदि हुदाखौ दे बेखौ औ बाजै टेनसनाव मा जायो मा जाया ओमफ्राय आंबो जा दुखु मोनगासिनो जेबो सुखुवाखै आंबो बाबुखौ आंनो बामबाय थाथारोमोन बे आदायाबो नागिरनो नांगौ बेखौबो बुजिला माबा ओरैनो जेबो जायै बायदि बिन्दाससो थायो गाज्रि रोंथारला नामा बे आदायालाय मा जाथारखो आं दा रायहैबावगोनसो मानसिखौनो बेफोरबायदि बिदा थानायनिख्रुइ थायैआनो साबसिनसै एसेबां गाज्रि गावनि फिसाला गोमानायखौबो पात्ता होला नामा बेलाय आयौ एथ' अन्थाइ बिखा बिफा बोरै जानो हाखो बे जोंहा राजाया गोमानानै दं बेखौ नागिरनांगौ पुलिस स्टेशनाव थांनोसो नांगौ बेफोरखौबो जेबो मिथिला आंनि आबा मिथिसाराल' मोनथोंसै आंखौ आं बहा मोनबावगोन देनाय जेबोखौनो मिथिला बोरै गोमाखो आं मानो जेबो मोजाङै जोथोनै लाखिनो हायासै देनाय गासैबो आंनिनो दाय आं आबाखौ एक सेकेन्डबो गोजानाव लाखिनो हायामोन आंनि दसे समबो बाहेरायाव थांनामोन आं दसेबो दोनथ'नानै बाजै जों पुलिस स्टेशनावनो थांमारनांसिगोन उफाय गैला दाथ' गामियावबो नागिरजोब्बाय सोर मोनथियो देनाय रावबो मोनथिया दा आदायाबो लाङाखैबा अब्ला जोंनावलाय सोर बिदि फैना गथ' खावनानै थांखो
दा नानि उरायनायाबो फैनो नागिरदों बेबो फैब्ला जमा थांसै नों आं ओमफ्राय उरायनाजों दिनै हस्टेलनिफ्राय फैगोन बुंदोंमोन ना बे औ गांनैसो जि लांफैनांगौ दङनो माबालै दख'ना गाननो नांगौ जादोंनो बेखौनो गावहा लांफैनो नागिरदों आंनिखौ ओमफ्राय नों जेरावबो थांखाया दा दिनै कलेजाव प्रग्राम एसे दङ नालाय बेयाव थांसै नानि उरायनाखौ लानानै डाइरेक्ट फैनानै आङो नों ओंखारनाल' थादो थांसै जमानो दे नानि आंनि फिसाया जेरावखि थायाबानो मोजाङैल' थाथों गासै दागाब ओरैबाबो जोंनि बाबुआ जों मोनफिनखाथारनांगोन नागिरगोन ना मादि जाबावगोन बाजैनि संसाराबो जोंनि एसेयावनो थावबाबो मिथिसारखौ सोर लांखो आसरित मोनखाबाय दे आङो दाथ' पुलिसानो नागिरथोंसै साननैसोल' फैबाय गोदान आलासिया जानानै नाथाय दसेयावनो गोमाबाय नों बाबु मिथिसार बहा थांमारखो नों सना आं जा गोसोखांबाय थायोलै नोंखौ आंनि आनैया so much miss you सना I miss you so much लोखि नुद' सानैसोनाव गारजायासो हाबफैनानै दंमोन आलासिनि महराव रायखससोमोन बियो औब्रा बेनोथ' बिदिथ' जाथावना नङामोन आबैयाथ' बिराद मोजां दा बे फिसौलायासो बिदि खालामबायबा आबैयाबो खम दुखु मोनसिगोन दायो औ बेखारावनो जोंना मिहिरखौसो जायख्लंखौसो बिदि दाय जाबायना अना खानानो दा फन खालामनानै बुंहरदो फनाथ' खालामदोंमोनलै नाथाय जोंनिखौ रावनिखौबो हमखानाय नंला बियो औ थेवबो लेंहरनांगोन ना मिहिरखौ नङाबा बिसिनावनो थांनांगोन र' दायो आइमोनखौ थांफिनसै आङो आइया थाङाबाबो आफायाथ' थांनांगोन ना आफाया थांगोन बियो थ' सान गाज्रि दामोन दै नाथाय आंनि आइ बिखुनजोआ आनो बिब्दि गुबुनखौ जेथ्थ' फोथायो गावनि फिसालाखौ फोथायासै बेखौ आं मोजां मोनाखैलै दा हमजानायखायसो हमजानाय नङाबाथ' बिरलांसिगौमोन आलासिया नोंसिना दाखायदा बे गुन्दाया औलै सना दा नों थानायखायसो नङाबाथ' नों हमनो हानायखायसो हमनाय नोंनि आइडिया बायदि नङाबाथ' गैलामोन बियो खारग'सिगौमोन खारग'नोथ' खारग'नो जै खारग'बाथाय बोरै जागौमोन बे आरो बिदिनो खावबायानो थागौमोन जोंनाव नङाबाबो बेलेगाव मोजांसो मोनलांग्रा जासिगौमोन बे बे जाबायसै सना दाथ' हमजामारबायना नोंनि अननायावनो माने नोंनि थाखायनोथ' जाजोब्बायना गासैबो बेफोर हमनो हाबाय जोङो आसलि सिखावखौ आंनावलाय डाइरेक्ट सिदा खोथालै सान खुगाया आंना ज्रावसो थांखायो नंगौबा नंगौ आं जिया लाजिया रावखौबो दे आरो आइनाबो एसे बांद्रायदों आरो बिदि जानाङामोन आइयाबो एसे बुजिनांगौमोन साननांगौमोन दा हायासै बेबायदि बोरैबाबा मा होनो दुगि होनलायलाङो बिदिखौ मिथिबायना सान बिदि जानाङालै एसे मिलायनानैबो थानो नांगौ ना दाथ' ओमफ्राय नोंसिना बे नोंसिनि आयंजों जोंहा आइजों बेसेदि गन्डगल जागासिनो नङाबा सिगां बिसोरथ' बेस्ट फ्रेन्ड लायबावसोमोन समजों लोगोसे गासिबो सोलायलै थुनथुलि मा खालामबावनो आं ओंखारहैसै दे ओमफ्राय ओंखाम एसे जालांसै आङो ओमफ्राय बाखिथ' ट्रेनावनो जालांसै आंबो थांफायो ससे आं नोंखौ हारसिं बाथारो सान हगारहरनो प्लिज गावहाबो ओमफ्राय पुलिस थानायाव थांनांगौ औ मोनसे जिनिस अर्डार खालामदोंमोन सफैगासिनो बेखौ जानानै थांसै औ दसेल' थांगोनखौनो बिखाया मानोबा ख्लाब ख्लाब मोनलायोलै आंखौ मिसिउथु दे जेबो नङा साख्रिसो मोनगोनथ' बेफोरबायदि नाजाब्लासो ना बेफोरखौबो ट्राइ खालामनांगौलै देनांहाय डलार खामायनांगौ ना जोंहा सानैजों बिसि फिसायनो डलार लायबावसै नामा औ खामायनांगोन ना नोंबो एसे आंबो एसे जोंहा फिउचाराव खामानि होगोन दे नाजाथ' नांखासिगोन दाथ' हाबाबो जाबाय नालाय सैथु आंनि सिखावखौ बेबायदि हमनो हानायनि थाखाय थेंक इउ